दिनै आंथ' खायसे कक सावनो दिल्लीयाव थांलायमानि जरावो दिल्ली थांलायमानि जरावो साबो ब जागावो सिद्धि रक दायित्व लांलायो सिद्धि रक जोंहा कखनो सायना बोले हा गोबां मा नेता रक सिद्धि दायित्व लांथां उतरेनो मीडिया पर्सन तिब्रासा मीडिया पर्सन रकनो बुनानि तकनानि हिनलायख्या वालाय लेख्या सुग्लाय लेख्या आ बर न्यूज खायनानि बगे आनो फटो रक रहबायख्या आनि एरियानि नेता रकनि आ माना खायु आजराव आ मीडिया पर्सन रक सावो दारा बुबाग्रा बायदि मोखां सिमी नायचिं सिरिंगत नंगौ ताम खायनाय सादि बरनो बुजगो आं खबरदार तारि खुदि बुबाग्रानि मोखां खामानो आंआबो माना खायमानि आनि चाया दां खाना दल बायना किरिजागोन आं साकना बोले दिनै आं मुङै प्रेस मिट खालायलायो हामिया हामिया नै चाया चाया बहाय परदुस देवर मा एकदम थांपानो कुनंगिया नै बद बिनि लगी जॉइनिंग खालायरेमा बो फैक्सी नै के फैक्सी के आं नासि नांगिया के तांगे आनि ब्लगा सके पर्सनल अटैक खालायलेखेबा ताम बगै खालायलाय अथस आ प्रेस मिटो आसुगनाय जागावो गोबां मास सिगांनि सिमी